गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बर' हारिनि गेजेराव गोबां बर' फिसाफोर, मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि सिमां आलादा बड'लेण्डआ मोगथां महर मोनाखै। मोगथां महर होनो गोदान बिग्रायारि आफादनि जोनोम। बिग्रायारि हानजा बर' लिबारेशन आर्मिया इं 2023 मायथाइनि थांनाय 1 फेब्रुवारियाव दाफुंजादों। बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्ड नांगौनि दाबिजों गोदानै बिग्रायारि हानजा बर' लिबारेशन आर्मिया इं 2023 मायथाइनि थांनाय 1 फेब्रुवारियाव दाफुंनानै गावसिनि आफादनि सोमोन्दै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम फोसावहरदों। बे आफाद दाफुंनायनि गुबै थांखिखौ आलादा बड'लेण्ड सोरजिनाय होननानै गोदानै दाफुंनाय आफादा गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोरमायदों। मोनसे मुगैथाव जाथाय। मोसौ बेदरखौनो मै बेदर होननानै साधारन सुबुंफोरनो फानदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोल सरलपारायाव। साथाम सुबुंफोरा हाग्रायाव हगारनाय मोसौफोरखौ आयेन बेरेखायै बुथारनानै मै बेदर होननानै रायजोफोरनो फानो। सरलपारानि थागिबि फारियै कालुमान तामां 48 बोसोर बैसोनि, केमराज छेत्री 18 बोसोर बैसोनि आरो सासे थाखो 9नि फरायसाया हाग्रायाव मोसौफोरखौ बुथारना मै बेदर होनना फाननायनि दायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बुसे बुनानै पुलिसनो गथायदों। जनाइनि गंसे फरायसालियाव सिखाव हाबदों। धेमाजि जिल्ला जनाइ महकुमा रायां मिलन ज्योति गेजेर फरायसालियाव सनिबाराव हरनि समाव सिखाव हाबदों। गोबां नांगौबादि मुवाखौ खावनानै लाङो सिखावा। गाहाय फोरोंगिरि थानाय खथायाव सरखारनिफ्राय मोननाय गंथाम बेटारि जेजेएमनि मोननाय दैनि मटर, गोबां नांगौबादि लेखा बिलाइ थांनाय 10 जुन खालि फरायसालिनि चौकिदारा फैनानै नायगिदिंफैब्ला बेफोर जाथायखौ नुनो मोनो होननानै फोरमायो गाहाय फोरोंगिरिया। जाथायखौ लानानै रायां मिलन ज्योति गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया लोगो लोगोनो जनाइ पुलिसनो गांसे गसर गथायो। अदालगुरियाव सिखावनि उदखार। अदालगुरियाव लाख लाख रांनि सना, थाला, ग्लास देखावना गलानिफ्राय खावना लाङो गोबां सना। हरनि समाव जुब जुब अखा हानायनि खाबु लाना खावदों दुथां सिखावा। बे जाथाय जानायनि पुलिस थानाया 100 मिटारल' गोजानावनो मिथिस्लाब मोनै खावना लाङो सिखावा। मिथिनाय बादिब्ला थांनाय हराव जुब जुब अखा हानायनि खाबु लानानै अदालगुरि रौतानिफ्राय तेजपुर थांग्रा सारियालि लामानि सेराव थानाय MJK जिउलार्स गलानिफ्राय गोबां सना खावना लांदों सिखावफोरा। MJK जिउलार्सनि बिगोमा सन्जय सरकारा खावनानै लांजानाय सनाखौ गासै 30 लाख रांनि जागौमोन होननानै फोरमायदों। थानानिफ्राय 100 मिटार जानथायावनो बेबादि सोमोनांथाव जाथाय सोमजिनायखौ लानानै गलादार आरो रायजो राजाया गोबां दुखु फोरमायो। लोगोसेयैनो सिखावफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बादि साजा होनांगौनि दाबि दैखांदों। गोप्सा सुबा आलारि हारिमु आफादनि बानजायनायाव मैया गोथार बाथौ थानसालियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै आर'जनि मावफारिया मावबादा लानाय जायो। बे मावफारिया मावबादायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गरेस्वर समस्तिनि MCLA आरो BTRनि मार्केटिं बर्डनि चेयारमेन मानगोनां पबित्र बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि सायाव गुवारै बिबुंथि होलाङो आरो लोगोसे समाजनि जेंनाफोरखौ लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिरफुं महिलारिजों दिहुनजानाय आरो माइकेल मोसाहारिजों बिथोन होजानाय फेस्ला फाव, फेस्ला रावजों सोलिफु थासारिनि सायाव आबुं थानाय जाफुंगोन 2 बर' सावथुननि वेब सिरिज नैथि खोन्दोखौ निउब एपआव आपल'ड होनाय जाबाय। नोंथांमोननि सुबिदानि थाखाय 100 रांजोंनो मोनब्रै एपिसडखौ मोनसे सिजनआव दानफ्रोमबोनि मोनफ्रोमबो रबिबार बारायखालि नायनो हानायनि सुबिदा होनाय जादों। बेनिखायनो निउब एपखौ प्ले स्ट'रआव थांनानै डाउनल'ड खालामना 100 रां होनानै जाफुंगोन 2 बर' सावथुनखौ नायनो
रायजो राजाखौ खावलायहरदों। बिथोनगिरि माइकेल मोसाहारि आरो दिहुनगिरि बिरफुं महिलारि बिथांमोना। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।